आब'मोना नों लोंनो लोंनोसै खोमा र' आं लायनो बोरै बोरैथो जायामोन नानिमोन माबा आदा जों फैबाय थानाय समाव आसका बेंफैलाबायदोंमोन आंथ' गिदोंसोमोन बोरैबा आदाया सफैनायखायसो जेबो नङा दे खैफोदनि समावलाय मानसि बासायलायखानांगोन ना जेबोथ' जायासै दा जेबो जायासै आदा दे होमबालाय थांलायनोसै खोमा दे होमबालाय ओइ माया बुजायनायाव मा मा नांजोबखो बस नोंखौ खिन्थागोर होद जाम्बा आंनालाय माखाय नोंखौ खोन्थागोर खिन्थानो बादोंमोनलां मैया खिथु खारनायावबो जादोंब्रा अखानायै खियानो गहां माहां जालायदों जिं जिं साबोन फुनलायलायदों बान्दार नोंनालाय होद आंनालाय माब्रा जेबो जायाखैलै मालिस लानाय बायदिसो जादों आरो फुङाव नांबावगौसो मोनदोंमोन ओ नाफे नोंनालाय बा आंना हर खिग्रमा मोनामलायदोंब्रा उनावसो बिखौबो खांखौबा मोनामलायनो सानदोंमोनब्रा जोंखौ दाख्लै बुना हरनाया बैनो नङामोन जानोलै ए नोंखौथ' आरो ओइ रावबो गिना दै आदै किम लेट्स गो ओ गुरु मिना थादो मा जालायखोब्रा नोंसिनालाय आला मैया बुना हरनाया थ' नोंसोर गिबावखान लादु सिं मोनामोंनाव लादु सिं हा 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 नोंखौबो दानो खादु सिं खालामगोन आं मिथिबाय एन्जर गोदां खिथु खावख्ला बस जापाननि कुम्फु गोरोङा फैयाखैना नङाबा इयो गेब्लेसिगौमोन ओइ आं बे बायदालुखौ बुंला जियो आं सोरमासो दारियो आंहा सम गैया थाब थाब फै मा सम गैया बेलाय आंबो माथो खिनो सम गैया मिथिबाय बान्दर फिसा एदा किम जोंथ' गिलायलांबायसो बस दिनै बेलाय र' आं थांनि Lajuan bra, dakhli bicara nih. Hagra mana aku gina kadang bislang nih apa sih? Oh natur bodoh peperangan ini nengkana oh nggak ada mon mana nengni nengdaya zengi bandar hapsigon nih nunggu dia apa bisa rakau dia mah ji rakau lah ada nah nunggu bilang ya putar ngesan selamatnya Ma, bro, ambung lagi. Noh, ngwanin kela, dano ilang punto. Phui vào con rò với khơi mẹ lo ini ada Sor morla ya bawa melangge bro. Sor morla ya bawa melangge bro. Bos nalai madu ji kena gelon. Ang kadmen boy mudlan Jaga bor, jam bijibatan nungla, baik kami nih wala jam. Jam dirna hanai nih, bor lain nang syukur. oi matu pa bene phande matu ose ne phande ơi cô trò nâng người đi phi lại sao làm có mong được không ai chị thằng bên đâu và con thú na sủng lắm à một rồi đâu khát phi bên
जाला नोंसोर मानो फैदोंमोनलाय जै जाथों फिसा जै जाथों जों माने बिरनो हानायनि मोनसे बोरसो लानो फैदोंमोन नंगौ नामा फिसाफोर नोंसोर बेयाव गासिबो जिरायफै जै जाथों फिसाफोर जै जाथों अमा फिसा दाउ फिसा फारौ फिसा मावजि फिसा जै जै जाथों फिसाफोर जै जाथों ओमफ्राय जों आथिं थाबाय थानोसै फाग्ला बिरलां नाचखौ जों दहाय बन मोनखाबाय माथो Ơ, đằng đằng dưới. Ơ, đằng dưới.